नै जोंहा सान्तिपुरनिफ्राय बिया जानो फैदों गेलागाव बग्रिबारियाव उदालगुरि सान्तिपुरनि दे बियो सिगाङाव गेलागाव बग्रिबारिनिनोमोन दे नायना ला सिनाय मोनो दा गोबाङानो ओंखाम जाबाय जाथ'वाखै जाथ'वाखै दाबो जायाखै होआखैना ना जायाखै बे हाबा नों हाबा जाफैनाया मा जायो नोंस्रानि आदै ओमफ्राय दा हाबा जानायखौ मा जायो आगै हाबानि खामानि मावग्राफ्रानो बिसोरो थारमाने दै डिपार्टमेन्टआव थारमाने बिसोरो दख'नायाव मैला नांजानो गिनानै बिसोरो ओंखाम रानाखै ओंख्रि रानाखै आरो नै माने बिथांमोना जि खामानिया साफा बेखौ बासिनानै मावदों आरो ना नायनानै लादो नै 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 बेनिफ्राय जोंहा नै बिथिंनि ओंखाम जाहोबाय हाबा नालाय हाबायावथ' जानायानोसै आरो माथो जानायनिल' भिडिअ लाबोदों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरो बिदिनो गुबुन गुबुन भिडिअ जोंहा नै ओंखाम रानग्राया बायदौ मा खबर मोजां ना आलासि गोबां जादों ना दे मोजाङै नायनानै रानना होदो न दे नैथिंनै ओंखाम रानग्राफ्रा नै जोंहा बिसोरो मा होनना बुङो जोंहा केटारिं ग्रुप नङा दे जोंहा गेलागाव बग्रिबारिनि आइजोफोर ओंखाम रानग्राफ्रा नै बिथांमोना मावनायाव बिराद मोजां आरो न खारन केटारिं ग्रुप नङा दे बिसोरो नोंथांमोना साननो हागौ केटारिं ग्रुप लाबोदों होननानै नाथाय मण्डलिनि आइजोफोरानो थारमाने मावनायाव बाहागो लायो आरो बिदिनो ओंखाम राननाय मैगं हानाय आङो एसे दिन्थिलांनोसै जानायनि खारन जोंहा हाबायावथ' आरो जानायसो जायो नालाय ओंखायनो आं दिन्थिलांनो आरो लाजिनो हादो नानिमोना भिडिअ खालामदों आं भिडिअसो खालामदों मा खबर मोजां मा जादों अमा खाम नांला खाम जाबायबो जाबाय बेफोर मा जाखो अमाना अमाखौनो दे थिग दङ नै बिथाङा रिसिपसनाव दङ दे जानायाव मेनेजमेन्ट नै अमा बेदर गार' मा बुङो अमाखौ सोलोंनांगोन दे गार' जाला अमा जायोना जाला नोंबो लोमजादोंसै नामा जोंहा नै दिनै ओंखाम जादों ओंखाम जानायनि भिडिअ लाबोबाय आं नोंथांमोना नै जोंहा नै सिख्लाफोरा नायदो गेलागाव बग्रिबारिनि सिख्लाफोर बिसोरो लाजिनायखौसो बारा देखायो बेदर हारा अरना देखायलाय देलाय देखायलाय मा बेदर जाखो नोंसोरलाय चेनेलखौ नामखौ बुं खालामनो हागोन ना हा देलाय आंनि चेनेलाव बुंना हो आंनि साबसक्राइबारफ्रा साबसक्राइब खालामनो हागोन ना मोखांखौ मोजां देखाय ओमफ्राय चेनेलनि नामखौ बुंना हो जा नै बिथाङाबो चेनेल दङनो थारमाने बिथाङा बारसे बसुमतारी चेनेलनि नामा नै बिथाङा दे इउटुब चेनेल दङ बिथाङाबो बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो बारसे बसुमतारी ब्लग बिराद सपन दा खालाय ना मा जाखो अमा दे थिग दङ दे जा दे माबाफोर नांगौबा बिना अमा जादों ना दे माबायदि जाखो जानाया फैनाय थिगानो ना ओरैनो मैगङा मा मा मैगंथाय ओंख्रिया ओमफ्राय सबाय दे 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 जानो फैनाय दे नै बिथिंबो जादों नै आलासिफोरा जोंहा बे लुधियासोमोन आं लुधिया दा बिया जानायदों माहा बिया जाहैखोमोनलाय दावदै गामियावसो ना नोंबो थिग दङ दे मोजां दा खबरा दे
नै जा बिथांमोना दाउदै गामिनिफ्राय फैदों आरो न' गासिबो दाउदै गामि दा ना लुदियानि गामिया दाउदै गामिसो होमबा आं दिनैसो मिथिदों दे मिथियाखैमोन खिन्थु दाउदै गामियाव होनना मिथियामोन आरो आं सनाय ना मासो सानबाय थायोमोन आं दे अब्ला जाबाय थानो जा नै बिथिंनै बिराद लाजि गोसो सिख्लाफ्रा माने इसा लाजिथाय बिसोरो नै लाजिनाङा दे नै जोंहा रानग्रायानो नानि मोननो जेबो नांला जाबाय दे खालिसो माथो बेलाय मा जाखो खालि दाउ बेदर अमा जाया अमासो जानांगौ बेनिफ्राय मा होदों मानो देलाय हाबायाव मा होखो जानाया दिनैलाय माहाय मैया खायलें नायबाय थानाया दिनै सिद्दा लादों दा अमा जाया होमबा खालिया जाखायानो नै बिथिं जोंहा नै रेलेमा आरो नै बिथिं बिब' रेलेमाजों बिब'जों नै जमा जादों मालाय खिन्थु बिब' बिनानाव मोखांखौ एखे नङा दे बाहाय बेलेगसो नुयो नायनानै गाहाम नांदों ना बे बोसोराव बेनो फार्स्ट बिया आरोना आरो बिया मोनजाबावगोन दंबावो मोननै दंबावो खोनादों थिग दं दे माबाफोर नांबावगौ नांला दे धन्यबाद नोंहालाय आब'आलाय जादों दाउ बेदर दे जा नै बिथिंनि ओइ ओंखाम जाबाय दे माबायदि जाखोथाय जानायफोरा मोजां ना दे थिगानो दं दे जाबाय था मोना जोंहा नै बिथिंनि प्रमिस बायद' मा जाखो प्रमिसालाय अमा ना दाउ अमासो जाबाय नै बर' नालाय अमाखौनो मोजां मोनो ना गोथाव मोनो जोंहा नै बिथिंनि ओइ मा खबर रैसुमै मोजां खैथायाव फैनाय 10ता दे ओमफ्राय दा थांफिनगोन दे मा खबर मोजां मा जाखो अमाखौनो जाबाय गोथावबा जाखोना जादिया गोथाव ना दे सोर हायदों ओमफ्राय लोगो मोनदां मैया मिटिं दङ दे होमबा जाबाय थानो इसोरो दुखु मोनगोन आरो जोंखौ लायाखै होननानै गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों मा जाखो दाउ बेदर दे ओंख्रिया मा ओंख्रि सबाय दालि दाउ बेदर अमा बेदर साखिनि पापर एभेलेबेल ना मेरला आइटेम सेथि बिया बेनि थाखाय बिराद रंजानाय मोनबाय आरो दे थिग दङ नानिमोना जाखांबाय जाखांनायावसो लादों एलाय दा मोसानायखौ लागोन ना दिना बहुद गोबावनि उनाव लोगो मोनदों दिनाखौ लासिदों नामालै लासिदों गोथाव जादों ना दे थिग दङ गोथाव होननायनि थाखाय धन्यबाद
दिनैयाथ' लाजिबायसो दे दायगं दासो थाबाय नै जोंहा आलासिफोरा दे जादो गय मोननायनि बिराद खुसि बिथाङा बेवाइखौ एकदम दाखालि बानानै लाना फैबाय आरो ने नोङो जाबाय दा न' जागासिनो दङ नै दाउ बेदर जाबाय ओमफ्राय अमा बेदर जाबाय आदसा थिग दङ गुमै होमबा बेवाइ मोननायनि खुसिथार गथ'फ्रा लोगो मोनलायाखैना सिनाय मोनलायलाया दासो फैदों दासो मानो थांले मानो थांले टाउन थांनायमोन टाउनाव थांनायमोन दे थिग दङ जिरायदो दसे जागोन दे ओइ जों नै खिनायरा मा गेलेखिनाय खाङा नोङो नै ओइ बै नाय थांसै ओमफ्राय दे लासै आराम थांबाय थादो दे फैनायनि थाखाय गोजोनबाय दे फैनायनि थाखाय गोजोनबाय दा नै बिथांमोना जोंहा धिकियाजुलिनिफ्राय फैदोंमोन धिकियाजुलि मा होनना बुङो अनसायपुर न अनसायपुर गामिनिफ्राय फैदोंमोन बिथांमोना दायो थांसिगोन बिदाय लालायबाय आरो ना दे थांबाय थादो फैनाय दे थांदो दे निमोन दे चेनेलाव नुगोन दे नोंसोरखौ इउटुब चेनेलाव मिथिबाय नायबानो जाबाय साबसक्राइब खालामनाङो बेटिफोरा नै दिनै हाय प्रिंकेश हाउ आर यू फाइन किसका शादी हो रहा है अभी अंकल का ना कैसे लगा तुम अच्छा लगा है ना ठीक है तुमको प्रिंसेस जैसे लगता है आइले ना नै मा खबर मोजां नामा नाम हा संगीता हौवा गोदाननि बिमाया नै बिराद खुसि जादों नैबे नै बिहामजो मोननायनि बेनिफ्राय बिराद खुसि जादों हाथायानो लोमाखै नै दिनै नायदो बा बेनो हौवा गोदाननि बिफाया मा होनो दरा गोदाननि बिफाया नै बिराद खुसि जादों आरो बिथाङा दिनै एसे बुंना होदोब्रा बिहामजो मोननायनि मा नांगौ माबायदि मोनखो हा बिहामजो मोननायनि बिराद खुसि जादों आरो दिनै नै ओइ जाबाय गुमैहा दे